खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरासार इउट्यूब चेनेलनि जानानै बरायबाय। दिनै आं नैबे समाव दंफैयो दैजिं फेस्टिवलाव। दैजिं फेस्टिवला दिनै 9थि सानाव हाबबाय। थ' नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों मोनसे इन्टारेस्टिं आरो समायना नुथाय नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों। नैबे समाव आङो दंफांजों दाननाय दामु खायसे आइजें बेफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों। आं नैबे समाव सासे बर'नि मुंदांखा बिथां जेसर दैमारि बिथांजों आङो मोगा-मोगि लानो सानदों। बिथाङा नैबे काजलगावनि साहा थांगाबारि मोखनागुरिनि बिथाङा जोबोद मोजाङै सेरजा आरो नैबे उलार आरो बेनि अनगायैबो नैबे किटलि बायदि रोखोमनि बिथाङा गावनि आखाइजोंनो बिथाङा दानो। आं नैबे समाव बिथांजों दान्दिसे मोगा-मोगि लानो सानदों। मुङा मामोनलाय? आंनि मुंखौ फानेश्वर दैमारि होनो। नोंथाङा मा जायगानिफ्राय फैदों? आं बे चिरां डिस्ट्रिक्टनिनो। ओमफ्राय बै काजलगावनि साहा थांगाबारि मोखनागुरि होनो। थांगाबारि मोखनागुरि। नोंथाङा बेवहाय दुखानखौ होदों ना नोंथांखौ बेवहाय लाबोनाय जादों दाननो थाखाय? आंखौ बेयाव माने अफिसनिफ्राय आंखौ लेंहरो। चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय? चिरां डिस्ट्रिक्ट DIC अफिस। चिरां डिस्ट्रिक्टनि DIC निफ्राय नोंथांखौ बेखिनिखौ खालामनो लाबोदों। थ' नोंथाङा दासान्दि बेवहाय मा मा दाननाय जायो? आं बेबायदिनो बाहेरायाव जेराव ओंखारलाङो बेवहायनो किटलिबो दानो। सोब बुस्थुखौनो बेयाव दानो आरो ने मावहैयो। जों दा नोंथांनि बे दुखानाव नुनो मोनदों सेरजाखौ नोंथाङा बेसे बोसोरनिफ्राय दानबोगासिनो दं? आं सेरजाखौ दाननाया गोबावसै 20 बोसोरसो जाबाय। 20 बोसोरसो जाबाय। नोंथाङा बे दाननाय माबायावनो एक्सपार्टखा आरो ना? औ। ओमफ्राय बेनि अनगायैबो मा मा दानबावो नोंथाङा? बेनि अनगायै खामबो दानो। ओमफ्राय जेखौ मानसिफोर अर्डार होफैयो बेखौ दाननाय जायो। सोरबा पद' बिबारनि खामफ्लाय, सोरबाबा बेबायदिनो गदा, सोरबाबा बेबायदिनो लथा, किटलि, बाथा, बेफोरखौ हाथा बर'नि हाबायाव नांगौनो। ओमफ्राय सेरजाखौ दाननायाव बेसेबां सान नांगौ? सेरजाखौ दाननायाव सानसेयाव गंसे हायो। सानसेयाव गंसे? गासै जाजोबो ना दाननायनि डिजाइन खिनिया? गासै जाजोबो जानाया, ओमफ्राय थुमनाया बाखि थायो। थुमनाय खिनिया बाखि थायो? औ। ओमफ्राय नोंथाङा DIC नि गेजेरजोंनो खामानि मावगासिनो दङ? DIC नि गेजेरजों खामानि। बेसेसो बोसोर जाखो? आं DIC जों मावनाया 10 बोसोरसो जाबाय। 10 बोसोरसो जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि DIC जों। ओमफ्राय नोंथाङा बे बोसोराव दैजिं फेस्टिभेलनि अनगायैबो गुबुनाव थांखांबाय नामा? गुबुनाव थांखांबाय। बे माबायाव गुवाहाटियाव लिअ' एक्सप'आव। औ, दिनै नुबाय। ओमफ्राय नोंथाङा दासान्दि बेवहाय दैजिंआव गिबि साननिफ्रायनो दङ? औ, गिबि साननिफ्राय। दैजिं जोबखांनायनि उनाव माहाय थांगोन? बेबा बबाव लाङो? DIC आ जायगाखौ डिसाइड खालामो ना? माने डिस्ट्रिक्टआबो लाङो, ओमफ्राय ब्राउफेराबो लाङो। औ, थिगानो दङ। दा बर्थमान आंनो BTC खौ 1 नाम्बारावबो थिखांहरनाय जाबाय। सार्टिफिकेटबो मोनबाय, वार्ल्ड कापबो मोनबाय, खेबनैसै। ओमफ्राय नोंथाङा बे नोंथांनि जाखिनि दानो, नोंथाङा दानना माबायदि मोनो? आंथ' बे गोदो सैथो मुगायाव बेबायदि जारिमिना दंमोन नामा, बेखौ गोजौनि माबा होनायखाय आं बेखौ दाननानै मुलुगाव देखायनो होननानै ओंखारदों बोराय बुरै। बेनिफ्राय नोंथांनि जा रोंगौथि बेखिनिखौ नोंथांनि उनाव सोरबाफोर मावगोन नामा न'खरनिफ्राय? न'खराव सासे फिसाला सोलोंनानै दं आरो। बे सोलोंगासिनो दासान्दि? दा केरेलायाव दंहैयो। केरेलायाव खामानि मावनो ना बेखौनो? खामानि मावनो थांदों। ओमफ्राय नोंथाङा बेखौ सिखायखाबाय? माने नोंथांनि उनाव बिथाङा नोंथांनि रोंगौथिखौ लाखिगोन आरो? औ। थिगानो दङ। आङो आरो बायह्रानि मानसिखौबो फोरोंनो माबा लादोंमोन। दा सरखारनि एसे माबा मोनोब्ला, न'बो गैया नालाय बबाव दोननानै बबाव फोरोंनो, बेखौ आङो माबादों आरो। जानाय लोंनाय होनांगौ, ओमफ्राय न' बां नांगौ। न' गैया, मानसिफ्रा सोलोंनो नागिरबाय थायो।
बेयाव इन्डास्ट्रि बायदि खुलिनानै डिस्ट्रिक्ट मोनसेयाव सानै बा साथाम बेबायदि फोरोंलांनो नंदोंमोन आं ओमफ्राय जुदि सोरबाफोर सोलोंनो गोसो दङब्ला नोंथाङा थांखि लादों नामा औ फोरोंनो थांखि लादों नोंथांनि न'आव फैबानो सफैगोन ना औ मा गामि होन्दोंमोनलाय नोंथांनि थांगाबारि मोखनागुरि चिरां जिल्लानि काजलगावनि साहा औ थांगाबारि मोखनागुरि बे जायगासिम फैयोब्ला नोंथाङा सिखायगोन अके नोंथांनि गासै डिटेल्सखौ जों होगोन सेरजाखौ दङ नामा सेरजा दाननायनि महर दङ नामा दासान्दि बेहाय सेरजा दाननायनि महर गैथ'आ दासान्दि मा दङ नोंथांनि आखायाव दा खोरोम दं ओमफ्राय बेनिफ्राय गैथ'ला माने गासिबो दानजोब्बाय दानजोब्बाय दासान्दि रेडि आरो ना दानगासिनो दङ थिगानो दङ ओमफ्राय बे खोरोमखौ मैया लानानै थांबायना खोरोमफोर दानो नङाब्ला खोरोमफोर जायखिजाया दंफाङानो सोलियोना दानजायोना दानजायो दाननाया बै माबा गाम्बारि बै निमफोर मोनब्ला मोजां निम बिफांफोर नोंथांखौ जोबथारनायाव मोनसे खावलायदों नोंथाङा दसे सम सेरजाखौ दामना दिन्थिनो हागोन नामा सेरजाबोथ' दामनो रोंखागौ दा बारा रोंजोबाखै आं गोथांसिम सेरजाखौ दामना दिन्थिनायनि थाखाय लोगोसे नोंथाङा सुंद' मोगा-मोगि होनायनि थाखाय जोंनि चेनेलनि जानानै रोजा रोजा साबायखर जाहाथे नोंथाङा जिउआव आरोबाव मोजांनिख्रुइ मोजां दामुंखौ सोरजिलांनो हायो लोगोसे जों थाबैनो नोंथांनि न'सिम फैगोन नोंथांनि गासै खौरांखौ गासै नायगिरि नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय स' गोजोननाय थाबाय नोंथाङा सुंद' बिबुंथि आरो इन्टारभिउखौ होनायनि थाखाय गोजोन थारैनो बेवहाय बिथाङा मोगा-मोगि लानाय समाव बिथाङा बुंदों जे बिथाङा खायसे बर'नि जाखांफु जाय बिथांमोना आखाइजों नैबे दाननो सोलोंनो बिथांमोना बिथांखौ कल खालामनानै बिथांजों सोलोंजानो हागोन बिथाङा बुंदों बे गावनि रोंगौथिखौ गुबुननो बिथाङा होनो थाखाय आखायाव लादों दा बिथांखौ नोंथांमोना आं बिथांनि जे थांनाय आरो बिथांनि खायसे जे एड्रेस बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो
डिसक्रिपसनाव लिरनानै होगोन थ' लोगोफोर नोंथांमोना बेनि जोहै बे थांनानै बिथांजों सोलोंजानो हागोन। You're selfish.